उग्रवादी फाननाय सन्त्रासबादी फाननाय भारत बिदेशी फाननाय बर' आबहावानि बर' सुखा एखौनो थेपुंगाय थानो दाखनारै यामुजों सुंगै एखौ मुफुनि चार माहाय जारिमानो बर'फ्रा बंगित राष्ट्रनि बिहि गान्दारि हायदा मकल खापुङै तंबायखा जे तंनाय रक्ता जे होनदांनाय रक्ता बा चिन्तिफ्रा सारता आबुन सिताम रिएक्शन तो आबुन बागैनो आं हायना हाय कक मासाव और आलकाखाय देलका जों एदिसे आमतायनो स्टेटुट मानाय सानो स्टेटुट मायाखाय अबनि यांनि जों तायजोग्या बीजेपी फानो जे सरकार नरंनि चिनितिफ्रा सारनो बर' सामुं नांगया आगि बो आईपीएफ तीन जारी फानो 18 सरकार फाइया नरकरी फान सुंचुगु आबो बर'नि टोटाली क्लियर बं पिक्चार आबे नना उग्रवादी फाननाय सन्त्रासबादी फाननाय भारत बिदेशी फाननाय बर' आबहावानि बर' सुखा एखौनो थेपुंगाय थानो दाखनारै यामुजों सुंगै एखौ मुफुनि चार माहाय जारिमानो बर'फ्रा बं थानि जत किसु तमा सीपीएम नि थानि उन्दै तमा बीजेपी नि थानि तमा कांग्रेस थानि ओ जागा बर' सपाइया आबुन नो किरलिया ताव आर तंनाय रसे ताम खायतो हनि तो पाइया बर' उग्रवादी दल से नै आ तंनाय से ताम खायतो ना अंको दा ताम से बनो दित राष्ट्रनि बिहि गान्दारि हायदा मकल खापुङै तंबायखा जे तंनाय रक्ता जे होनदांनाय रक्ता बा चिन्तिफ्रा सारता आबुन सिताम रिएक्शन तो आबुन बागैनो आं हायना हाय कक मासाव और आलकाखाय देलका जों एदिसे आमतायनो स्टेटुट मानाय सानो स्टेटुट मायाखाय अबनि यांनि जों तायजोग्या खोना मानि सरकार फाइके बो हाइन साबायबनाय खोना तामथिक बनो सुदीप रायबन फाइके बो नना हाइन साबायबनाय अबताय अबताय जों यगलि आयं ना बागैनो स्टेटुट एदिसे आमतायनो आबुन कायसा मन्त्र स्टेटुट माना हंकाय ताबुनि जे थान्ता मानि राजा एक थान्ता हंका आईपीएफ टीबो थान्ताङैनो कक नयता तुखा बीजेपी सरकार आसुलखा ताव बीजेपी बिसोरनो आसुललायखा तेइस थान्ता नै खिनि जे नाहारमानि मूल मन्त्र आलादा राज्यनो जों सानै मुभमेन्ट खायनानि आबुन थान्ता आ थान्ता याखाय इंया आपति थान्तासै सरकार सीपीएम नो तुमनानि ताव सीपीएम तुफिनाता ओंलाय दंले बर' रक थान्ता ओंलाय नुगै दङ दिनै दिदेन चौधुरी गोबां मोजाङै हिमि दङ ओंखा अ थान्तानि बुंरोरै जोंनो सगम माने कमर माने आबनि यगना हायनो स्टेटुट ना बागै जत पाब्लिक जों जत इन्टेलेक्सिया फान्दी शिक्षित उत्तराय फान्दी सिगलार फान्दी खरां बाक्सा खुग बाक्सा खायै स्टेटुट थाना बागै जों आगंमा थानाय जेमन कामतापुर ताबो सानै दंलायो नर्थ बेंगल आरो तो ताबो हौ हंलाय दं जेन तो हौ करि गाबले ताबो ताबखाय ताम दं पावार एन्जय खालायनानै आरो से दंलाय सिबले तमा आईपीएफ टीनि ग्रुप तमा मथानि ग्रुप हाइथिंलाय दंले ताबो तमा बीजेपी दंलाय ग्रुप माने जों टोटाली जे फाइथिं जों दागारि लांखा कमन लामावना आबनो तैसे बेक खायतुमनान बागै जों ताबो मासि जानाय चिनि लिडार जारा स्टेटुट थान दंनाय फानाव तरखाय जों थान्तानि फाइथिं याकुं माथिनाय एनसी देबरमा फुकास डेभेलपमेन्ट बिनि बोखाबाय करि अंतरय करि बो बिनि एम ऑब्जेक्ट गाय मन्त्रित्व हानानि एवं आइन पिटिबाय थोंगांमानि दा सामाफान्दी हरिना देबरफान्दी जे आबरंनि प्रतिश्रुति बरना हाना बागै आप्रु 2004 डेभेलपमेन्ट नि बुं कारु आरो रमिन किशोर देबरमा दं सीपीएम नि एमडीसी रमिन किशोर देबरमा दं आप्रु आईपीएफ टिंग डेभेलपमेन्ट थान्दिनि स्टेटुट थान्दिनि आव बिनि क्रेडिट साइथिं हरिना देबरमा दं एवं आवनि क्रेडिट गाय उनको विश्व देबरमा थैजाका बुथारजाका टीएसएम नि एक्स प्रेसिडेंट बसे पुइला टिब्रा फार्स्ट सिडिल थानो एदिसे आमतायनो स्टेटुनि बागै बसाव बलामा किनि फुनुका विश्व देबरमा टिब्रा सार थांना दुइ कायनि लामा कायसे बेंगला सिंनानि तायकेसे एदिसे आमतायनो स्टेटुट थानानि बागिन क्लियर फुनुगै लांथाका बसे प्रवक्ता और एनसी डेभेलपमेन्ट को क्रेडिट करी तंखांखाय बिप्लबदेव बाय सादापुर
बर आलादा राय सानैयाबले जों डेभेलपमेन्ट खालामबाय न बर आसामनि अंगंखा सन्तोष दंखा एनसि डेभेलपमेन्ट सिरिं सिरिं मेबारबो सिरिं सिरिं कोनो प्रतिबाद करिबले बर साइमिया दा दिनो हे जों स्टेटुट जाखाय कोनि सायाबले सा बिप्लब जे सापुर साया हमनो प्रमाण Hano hai black no one of machine jawi kiri machine ja. Hano hai dadak silak mample ka sapika social media wo bakol bai thang ba khok bai thang dadak silak mample. Ngite tawak to box no pula no mample no nyo. Kam ke samani to na ba kam ke no buji manai to na. Tini ni mample wo fai no. Ngite tawak to box so tini ni mample ko ba ji. Hano hai black no sini saro got de broma. Tini salo black no sini de ti prasa to pani neta montri ro ngot tai nai. Khok yang hai ba hai sini de ti prasa ni man thai no. Tap sura tai mana nih nih kau gimana ya Allah tahu serata itu mana no tanya bo lagi no tanya salos ni sarogor debroma kok yang ka teh amni ya Allah pasti nih teh tahu teh buk sono bini wan cung nih bisi teh balik no sini teh tahu teh buk sono kok kesar kaya bawa hai balik no nak mani kok no sawi kena dika sini teh tibrasa nih man tanya tanya yang teh tahu teh buk sono maaf nih no ibu boji mana itu kena pada yang tahu teh buk sono bisi kok sewi tanya salos ni sarogor debroma sini teh nyata menteri rongot teh tam nih kok yang ka ya bawa bawa ke jole cakap abno tinya singgih cakap ke pujo ina lada yang kita tahu ke box sono kita cakap ke naik tungdi tini no maafli no ugrabadi fan nai সন্ত্রাসবাদী ফান্ড নাই ভারত বিদেশি ফান্ড নাই বড় আবহাওয়ানি বড় সুখা কোনো থেপুঙ্গাই ধানো দাকানারে ইয়ামুজুং সুঙ্গই को मुफुनि चार माहाय चारि मानु बरकता बंगित राष्ट्रनि बिहि गान्दारि हायदा मकल खापुङै तंबायखा जे तंनाय रक्ता जे हंदांनाय रक्ता पाचिन तिब्रा सरता आबन सिताम रिएक्शन तो आबन बागिनो हायना हाय कक मासाव और आलकाखाय देलका जों एडिसे आमतायनि स्टेटुट मानाय सानो स्टेटुट मायाखाय अबनि यांनि जों दायजों बीजेपी फानो जे सरकार नरंनि चिनि तिब्रा सारनो बरक सामुं नांया आगी बो आईपीएफ तीन जारी फानो 18 सरकार फाइया नरकरि फान सुंचुगु आबो बरंनि टोटाली क्लियर बं पिक्चार आबे नना उग्रवादी फान नाय सन्त्रासबादी फान नाय भारत विदेशी फान नाय बर आबोहनि बरक सुखा कोनो थेपुंगाय थानो दाकनारे यामुजुं सुंगै को मुफुनि चार माहाय चारि मानु बरकता बं थानि जत किसु तमा सीपीएम नि थानि इंदि तमा बीजेपी नि थानि तमा कांग्रेस थानि ओ जागा बर सकपाइया आमनो नो किरलिया तावा आर तंगने से ताम खायतो हनी तो पाइया बर उग्रवादी दल से नै आ तंगने से ताम खायतो ना अंको दा ताम से बनो दितो राष्ट्रनि बिहि गान्दारि हायदा मकल खापुङै तंबायखा जे तंगने रक्ता जे हंदांनाय रक्ता पाचिन तिब्रा सरता आबन सिताम रिएक्शन तो आबन बागिनो हायना हाय कक मासाव और आलकाखाय देलका जों एडिसे आमतायनि स्टेटुट मानाय सानो स्टेटुट मायाखाय अबनि यांनि जों दायजों खोना मानि सरकार फाइके बवा हाइन साबायबनाय खोना तामथिक बनो सुदीप रायबन फाइके बबदनो हाइन साबायबनाय अबताय अबताय जों यगलि आयं ना बागिनो स्टेटुट एडिसे आमतायनो आबन कायसा मन्त्र स्टेटुट माना हंकाय ताबोनि जे थान्सा हमानि राजा एक थान्सा हंका आईपीएफ टी बो थान्सा ngino kok नयता तुखा बीजेपी नो सरकार आसुलखा ताव बीजेपी नो बिसिनो आसुललायखा तेइसो थान्सा ngै किनि जे नाहारमानि मूल मंत्र आलादा राज्यनो जों सानै मुभमेन्ट खायनानि आबन थान्सा आ थान्सा याखाय इंया आपति थान्सा सै सरकार सीपीएम नो तुमनानि ताव सीपीएम तुफिनाता nglai chongले bororok थान्सा nglai नुगि दङ तिनि दिदेन चौधुरी गोबां जागाय हिमि दङ ओंका अ थान्सानि बुंरै जोंनो सगम माने कमर माने आबनि यगना हैनो स्टेटुट ना बागै जत पाब्लिक जों जत इंटेलेक्चुअल फान्डी शिक्षित अचराय फान्डी सिगलार फान्डी खरां बाक्सा खुग बाक्सा खायै स्टेटुट थाना बागै जों आगमा थानाय जेमन कामतापुर ताव सानै दंलायो नर्थ बेंगल आरो तो ताबो हौ हंलाय दं जेन तो हौ करि गाबले ताबो ताखाय ताम दं पावर एन्जय खालायनानै आरो से दंलाय सिबले तमा आईपीएफ नि ग्रुप तमा मथानि ग्रुप हायजिंलाय दंले ताबो तमा बीजेपी दंलाय ग्रुप माने जों टोटाली जे फाइटिं जों दागारि लांखा कमन लामावना आबनो तैसे बेक खायतुमनान बागै जों ताबो मासि जानाय
chini leader jara state than tongne pano ter kha chung thansani phajing yakung ma thenai NC Debroma focus Tipraland bini bukhabai kri ontore kri bo bini aim object kai munti to hanani ebong ain piti bai thenggang mani da samaphan di horina development di je aborongni protishuti borna hana bagai apru 2004 Tipraland ni bung karu arabo rominul kisu Debroma tong CPM ni MDC rominul kisu Debroma tong apru IPF tingi Tipraland thantini state thantini au bini credit sajungnya horina Debroma tong ebong au bini credit kai engko bisu Debroma Tijaka, Betadaka, TSM ni ex president. Bose puila Tipra pas sidil thanu. Edise amtaino state huni bagai bosau. Bolama kini punuka bisu Debroma. Tipra sarok thang dui kaini lama. Kaise Bengola singnani, tai kaise edise amtaino state hut thanani. Bagin clear punugui klang taka. Bose probokta. Or NC Debroma kuno credit kari. Tongkangkai biplode by Sadapuru, bor alada ray sane able, tung development kaimya bino, bor asmen ungkong ka samtus tongka, NC Debroma sing, mebar by sing, kuno protibat kari bole, bor samia da dino, tung state jakaya koni saya able, sasa, biplode sapuru saya, abno proman. Ngai non dang kai proman du seneng, abno ko chen nai kai tung tam kain laba. NC Debroma tahu bonus saya sama hiklayo Tipra sarong no agi si sarta kai chung alada rai sanmani abono pogrui boku mani phajung convert kai klang thang mecha kabu bugra nang lebo gerta Tipra len bungui Tipra sarong no femologui tongta oboni ang tahin samane oboni kita kicha dorarana nangku de tahu bugra si kobor baiki tong nero bor bo salsa bo tengno thokoka tengno femloka nana adora phakece o state hood ni movement kanai ang thipang kai mano keno o state movement kai ang thipano kumuni borok ba umti neta thipano kumuni borok phai yatak phaine Telangana kemchen nadi di sanya diba puila Indra bono turui chief minister samui pogri rekhable Chandrasekhar au san pai kena no thani tam so dom mang ble Telangana abo hai ngima amti ngai cha abo khai ang nukjakta jong to thanai focus khai tongo Federation for New State dealer bo thang tongo ngai tong taw bo taisa ko borok by communication khai le tongo je unification tubu state food dimano taisa ko crack khainan tor borok communication khai tongo ang kubanga jaga thangmani respond tongo respond kerinya public okta ngetakia dora nai tongu respond tongu even noroni media ni bising tibo awaing tongu obo hainu ya public meeting khaiman slai se taiba awaing tongu nong bising tibe de awaing tomani norok se prai 100% state hunno awai khiton chin bising ti chin bukukti borok nayata ni nai tongu borok analysis khlai tongu je I nangu ni karon ono nugui tongu usegango tamsing mono Radhanagor Bilonia chin Tipra sana rapat tandang mani. Engkai yang rono patani borok Bangladeshi maro. Acha angta orok equation kaca. Bu chief minister dosor dep chief minister tapru Bangladesh ni wansaro muda masalah kya mistira salaya ble. Tini Biplab babu chief minister sakhen Bangladesh masalah kya mistira salaya ble. Tini Manik Sa chief minister takhanyo masalah kya tong tholai kya ble Bangladesh so aba haikin le record to example tong bong le tong la ngai nung to bono Bangladeshi hinka mane seng nota Tipra sang ba riang no ngai nung ba ni kok se bunyo sai tong sible au chen kipila nango nugu tong kok to bang khai dia replay ro bo at greater Tipra len chan ka hangkai bin interlocutor phaya interlocutor ngai tam thing mono Tipra sa akor to kun kure ngai public aboy kor bai jari tongo khumulung waisa masalai kana ble bill pass khakia nei bor edisi phaidrobo oba kai mane borongni mokolo haking to sari ton mani
आ सादांनाय रबो सिया जों मथिया ता ताव सिमानि मोनुक जायगाखौ इनखौ उसां साखानाबले 28 खाय तिब्रासा चिफ मिनिस्टार नाय ट्राइबेल चिफ मिनिस्टार नाय माने आं उसां कासा इनखौ बायबो रिप्लाइ रखा बु फर्मुला बोले नों तिब्रासा चिफ मिनिस्टार नानि साबा आयंगो तंग थांगा कन्भार्ट खालाय माने थिगलारन ताइसा तंथौ रुखात तुंफ्ला रुखाता तांनि तुंफ्लारो 28 खाय जों चिफ मिनिस्टार सिनाय बु फर्मुला तिब्रासा सीट कयता दं टोटाल 60टाव 20टाव जों 13टासो जों मेजरिटी ताइ 7टान जों माइनरिटी सीट एबं नों बुइबाय एलाइन फानसे नों 31टा सीट फायदोंमोन मथा 31टा सीट फायखे नों चिफ मिनिस्टार खायनाबले जे बर' संख्या गरिष्ठता बर' चिफ मिनिस्टार नायबले अले निन संख्या गरिष्ठता दंबा तिब्राव करै माना करै गाबो ताइ बिसा तीन बर'नो फेमलौ काटा ओ फेमलौ जांनार फेमलौ जों दंथौ खलबै तनि मैया आमिं खिनो सब समय खबै तं मैया बर साताले नुक जांनाय दौ ताव बुग्रा हांजांनाय फांदि बतमुं थकबै माने गोबां मा कमिसन नाय दंखाय आबो साता सिजांनाय साता एकदम नखा कियां मा हाइके कियाव सिजांनाय ओ जरा फायनाय आं ताइथिं थाका सिन आं थैमायागल फानो ताइ नेक्स्ट जेनेरेसन अबनो तिसापिनाय दे अर स्टेट हुड नांगौ अगरसं सानलां माने अबोजों मा साननाय आबो बर' बुजाय फैनाय आबो आ हरताय थिलिया मथा मथि सरे तो आगो फायो साबो फाया आनि अर बाक्सा फाय दं सालायो ताइ गेसा नंनो से ताव नंनि मेडियान से नों बाहाब मारबो नंग बिसिं थै जे आवाय खाय दंने आबो पाब्लिक एलार्ट दं साइमानो अबो हाइन ता हन्दि आं अर साइजों थाय दं नर खरंनि आनि कक्ति साइ दं अबो पाब्लिक नि बुसकांगो पाब्लिक थानि थाङै अबो मेसेज आवायङो आबो बो सामुं दं म कायसा माने आवायनि कायसा जागा थांजांना हिकाय ब ग्रेटार तिब्रालेण्ड बा तिब्रालेण्ड थामानो याकात गाल खाम अबो कायसानो सल्युशन जे तिब्राव स्टेट हुड सारा तिब्रा सारक ताइ yok थामानि मालिया ओ यंना बागै बोले ताव खायदा दं बेथ' खोरिखा 13 जना एमएल दंगो ब अमित शाह मालाय माना उसकुप दंगो प्राइम मिनिस्टार बे मालाय माना उसकुप कोनो बिनि फाइटिं तामसो मेमोरेन्डाम रमादा दं बा आरो थांग दिल्लीआव आबाय खेमे दं उ सिगांवाइसा थांगा उ डेभिड थांब्रो आरो ब माने क्लियार बक्तब्य नारमा दं जों स्टेट हुन नांगौ स्टेट हुइजासो तिब्रासा थांया आपतिलि सामा रेकर्डा दं बिनि बा आ मेमोरेन्डाम तो दं प्राइम मिनिस्टार थानि रोखा अमित शाह थानि रोखा जोंले रोखा स्टेट हुड डिमान्ड कमिटि जों रोखा जों स्टेट हुड डिमान्ड कमिटि एतो 23 खालायमानि कक्ता जों रि दं थानायाव रोखा हयथ' जों दाव 23 डिसेम्बर थांफा मानो जों रि दं आर इउनिफिकेशन बागै जों दाव कक लामलाय दं दाव बिनय फायनाय ओइ जे बिनय आगि एम दंनाय दङ ताइसारै गोबां मान जों आगु दं स्टेट हुड डिमान्ड दै नील बुट नीलफां थन तो स्टेट हुड प्रचार उंथन एवं जों एमपी बो बुसाखा खरंनै थांनाय जों एमपी बुतार काबले रमेन्डियां वेस्ट त्रिपुराव कृष्ण मोहन जमातिया पुब त्रिपुरा जों अर प्राय 13,000 मत मा काबलाव जागानो गायांगो प्राय 4,500 मांका पुब त्रिपुरा किहे मिसा कुन जागा उनको खायचा हाउ बिसोरथाय नं मेडियान थैनो मथा आवायनो दं जे स्टेट हुड थानो अब स्टेट हुड थानायनि मारि जों लाथानांगौ जोंबो थानाय दाउ सोलायनो जों गुथुमै दं माने गबोै दं फाय दं आं बरं सावसुदो एमडिसि बुतानानि ngै आरो इएम ngैनानि मेन्टेलिटि थाफायदि स्टेट हुड डिमान्ड थानानि मेन्टेलिटि से फायदि